खुलुमबाय बड'लेण्ड निउज 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। गिबियाव फोरमायग्रोयोदि कोविड-19 निफ्राय बारग'नो थाखाय सोरखारा खाना होनाय नेमखान्थि एबा SOP खौ मानिनानै सोलिनांगौ। मोखाङाव मास्क, आखाइखौ साबोनजों खनले सुबाय थानांगौ आरो सेनिटाइज खालामनांगौ। कर'नानि थाखाय हादोराव आरो हादोरसायाव गोबां सुबुङानो जिउ गारनांदों। कर'नानि गिख्रंथाव साग्लोबनायखौ नोजोर होनानै हायार सेकेन्डारि जोबथा आनजाद आरो गोजौ फरायसालि आरो हाइ माद्रासानि जोबथा आनजादखौ दोनथ'नाय जाबाय। उननि समाव हायार सेकेन्डारि, हाइ स्कुल आरो हाइ माद्रासानि जोबथा आनजादनि खालारखौ फिन फोसावफिनगोन। मख'जाथावदि फैगौ 11 मे खालारनिफ्राय हाइ स्कुल लिभिं सार्टिफिकेट आरो हाइ माद्रासा जोबथा आनजाद जानो गोनांमोन। मख'जाथावदि हायार सेकेन्डारि जोबथा आनजादाबो फैगौ 11 मे खालारनिफ्रायनो जानो गोनांमोन। सेबानि नेहाथारि सुरन्जना सेनापतिनि सागान होनाय बिथोनलाइनि गेजेरजों HSLC आरो आसाम हाइ माद्रासा आनजाद 2021 खौ फावसायथ'नाय एबा दोनथ'नाय जाबाय होनना फोरमायो। आसाम हाइ सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिलनि आनजाद सामलायगिरिनि फोसावलायाव फोरमायोदि 11 मे निफ्राय जानो गोनां हाइ सेकेन्डारि जोबथा आनजाद 2021 खौ दोनथ'नाय एबा फावसायथ'नाय जाबाय होननानै फोरमायो। उननि समाव आनजादनि खालारखौ फोसावफिननाय जागोन। फैनि गुबुन मोनसे रादाबाव आसामाव फिन भारतीय जनता पार्टी मित्रजोंटा सोरखार दाफिनसिगोन। फैगौ सानसे आरो साननैनि गेजेरावनो गोदान सोरखारनि समायखिरा लानाय हाबाफारिया जागोन। बेखिनियाव भारतीय जनता पार्टीनि सोर सासे दैदेनगिरिया आसामनि गिबि मन्थ्रि जागोन बेखौ खौरां बिजोंफोराव दावराव जागासिनो दङ। मख'नाया मोजांदि बेखिनियाव आसामनि रांखान्थि आरो सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मुङा गिबि मन्थ्रिनि थाखाय सावरायजादों। आसाम हादोरसा भारतीय जनता पार्टीनि आफादगिरि रन्जित दासआ फोरमायोदि बे बेलायाव भारतीय जनता पार्टीनि संसदारि बर्डआ थांखि लागोन। भारतीय जनता पार्टी आरो लोगो हानजायानो सोरखार दाफिनसिगोन, नाथाय दासिमबो गिबि मन्थ्रिया सोर जागोन बेखौ लानानै गुलाय गुजाय जानायखौ रादाब बिजोंफोराव नुनो मोन्दों। बेखिनियावनो थाखानाय गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल आरो रांखान्थि आरो सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गेजेरावनो सोरबा सासेया गिबि मन्थ्रि जागोन होननानै सावरायसोलायदों। दासिमबो नाथाय आसामनि गिबि मन्थ्रिया सोर जागोन थि गरन्थ एबा थि रोखा रादाब जोंनिसिम सफैयाखै। गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल आरो रांखान्थि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गेजेरावनो सोरबा सासे आसामनि गिबि मन्थ्रि जागोन। समाजआ मोनथिसिगोन आसामनि गिबि मन्थ्रिया सोर जागोन। এজনে কোনোবাই হ'ব মুখ্যমন্ত্ৰী বিত্তমন্ত্ৰী এই দুটাৰ একজনে হ'ব। এইটোতো সকলোৱে জানে আৰু হয় নে নহয়? গতিকে সেইকাৰণে ময়ো এইটো আহ্বান জনাইছোঁ যে আমাৰ বিধায়কসকলে হওক বা আমাৰ দলৰ কাৰ্যকৰ্তাসকলে হওক যাতে ধৈৰ্য যাতে কিছু ৰাখে, কাৰণ দুজনৰ এজনে হ'ব আৰু যাক দিয়ে তেওঁ মানি ল'ব। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड निउज 24। नोंथांमोना साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।